खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। दिनै आं दङ नैबे दतमा हालामनि अदेबानि दतमा दासा स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव। बे गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय जागोन 27थि दावहारु मुंख्लं जोलुर बादायलायनाय। बे बेखेवजेननाय हाबाफारियाव दतमा आन्चलिक हारिमु आफादनिफ्राय मोसाना दिन्थिफुंगोन। बेनिनो दिनैनि बे दावहारु मुंख्लं जोलुर बादायलायनाय जागोन। गेलेग्रा फोथाराव मोसानायनि तालिम सोलिगासिनो दङ। बे तालिमनि सायाव बा बे तालिमनि सोमोन्दै दासा स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेनगिरिया मा फोरमायदों फैजों मिथिनानै लानि। दासानि बादायनायाव 27थि दावहारु मुंख्लं ट्रफि जिथु जोलुर बादायलायनाय गाबोन जागोन, बेनि थाखाय नोंथांमोना नैबे हारिमुवारि दिन्थिफुंनाय बेखौबो थियारि खालामबाय थादों, मा फोरमायगोन? जोंनि 27थि खेब दावहारु मुंख्लं ट्रफिया गाबोन थिग सानजौफुनि 1 बाजिनाय लोगो लोगो आराम्भ जागोन। बेनि सिगां जोंहा माखासे हारिमु दिन्थिफुंनाय दङ। बे हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन जोंनि दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा। बिथांमोनहा बर' हारिनि बायदि मैया हारिमुवारि मोसानाय दामनाय देनायजों दिन्थिफुंगोन। बेनिखायनो जों मिजिंथियो बे हारिमु दिन्थिफुंनाया खोब नायगिरिफोरनि गोसोखौ बोनो हागोन आरो रंजाखांहोनो हागोन।